क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोङाव थानाय मोनसे गोख्रों दखरा आफाद जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोना बर' हारिनि सिनायथि रैखाथिनि थाखाय जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जों सोमावसारदोंमोन बे सोमावसारनायाव जमदुवार हालामनिफ्राय सासे जोंनि गोख्रों बिर जोहोलाव मुंख्लं जसेफ बसुमतारी बिथाङा गावनि आगोमा जिउखौ बावलांदोंमोन आरो बिथांनि जि गिदिरथार बिहोमा बर' हारियाव बिथाङा जि मोनसे गिदिर बिहोमा होलांबाय बिथांनि बिहोमाखौ अराय गोजोर खालामनो थाखाय जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङाव जोलुर गेलेनाय बादायलायनाय बिथांमोना हाबाफारि लादों आरो दिनै बिथांमोना बेखेवजेननाय हाबाफारिमोन बे हाबाफारियाव आंखौ बिथांमोना हांख्रायदोंमोन आं फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आं बेनि थाखाय जमदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथिफारि बिथांमोन आरो जमदुवार ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ आङो साबायखर बावहरदों जि गिदिर आरो थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै हाबाफारिखौ लादों आं बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आं साबायखर बावदों आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनसे फोथायो जे जाय हारियाव बिर जोहोलावजो बिथांमोनखौ मान होनो रोङो सिबिनो रोङो बे हारियाव अरायबो बिर जोहोलाव गेदेर गोलाव जोनोम जायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्ला बर' हारिनि थाखाय जोङो सिनायथि रैखाथिनि थाखाय जों जेब्ला खामानि मावदों बै समाव जेसेबां जोंनि मुंख्लं जालांबाय बिथांमोननि गेदेर बिहोमाखौ आदर्शखौ जों फोथांना लाखिनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन जिल्ला आफादफ्रा दखरा आफादफ्रा बेबायदि हाबाफारिखौ लायो आरो बे समाव मुंख्लं जसेफ बसुमतारीनि बिथांनि गोजोन जिउमाया जेन सोरगोआव आलो गोजोन थायो आरोबाव जोंखौ फैबाय थानाय समाव बर' हारिनि मोजां खामानि मावनो हायो बिनि थाखाय बिथाङा मोनसे थुलुंगानि नेरसोन जानानै थाथों बेखौ आं दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आं मिजिंथियो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों सानो जोंनि हालामाव जोंनि ओनसोलफ्राव मोजां गेलेग्रा सुबुंफोर दङ नाथाय बिथांमोना माखासे प्लेटफर्म मोना आरो प्लेटफर्म मोनैनि थाखायनो जोंनि गेलेनायखौ जों नेसनेल इन्टारनेसनेलाव जों लांनो हाया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बायदि हाबाफारि लानानैनो जोंनि गामि गफायाव जोबोर टेलेन्ट दङ गेलेनायाव बेखौ जों मोनसे प्लेटफर्म होनानै गेलेनायनि गेजेरजों मोनसे गावनि जिउखौ दाफुंनायजों लोगोसे बर' हारिखौबो नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव मोनसे सिनायथि होनायनि खाबुखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा लादों आरो बे थांखियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा 2023 मायथाइनिफ्राय जोङो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनायखौ जों लादों देग्लाय 3थि बोसोर फैगौ 2 अक्ट'बरनिफ्राय जोंहा 2 जुनाव जागोन मोनसेया बाक्सा जिल्लानि मुसलपुराव आरो मोनसेया जोंनि बिश्वनाथ जिल्लायाव बेयाव जोंनि जिल्ला आफादफ्रा बाहागो लागोन आरो जों नुदों जों जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसोसिमनि जोलुर बादायलायनायखौ जोङो जागायजेनदों बै समनिफ्रायनो जोंनि गामि गफायाव उन्दै खुदियाफोरा जायफ्रा उन्दैनिफ्रायनो बिथांमोनाव गेलेनायनि रोंगौथि दङ बिथांमोना गेलेनायनि फारसे बिराद मोनसे आवगायबोनायखौ जों नुदों आरो बे थांखिखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आरोबाव जोंनि खुदियाफोरखौ जोङो गेलेनायनि मोनसे प्लेटफर्म होनायजों लोगोसे बिथांमोनखौ नेसनेल इन्टारनेसनेल लांनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खनसेयाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि मोनसे आद्रा सिमां बेखौ मोगथां महर जाफुंनो थाखायनो बड'फा फुटबल क्लाब जों दानाय जादों आरो बे बड'फा फुट क्लाबा एबार आसाम फुटबल एस'सिएशननि जि बानजायनाय 13 बोसोर बैसोसिमनि जि मुंख्लं सुजित नार्जारिनि मुङाव बिथांमोना गेलेनाय बादायलायनाय होयो बेवहाय देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिआ थोंजों जोङो बादायलायनायनि जों खाबुखौ मोनबाय आरो थांनाय सेप्तेम्बर मासाव चिरां जिल्ला स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव अल आसामनि 8 जुननि जि आन्डार 13 फुटबलनि बादायलायनाय जादोंमोन बेवहाय 9टा क्लाबा बाहागो लादोंमोन आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिआ चेम्पियन जानानै 8 जुनाव चेम्पियन जानानै जों दायो इन्टार डिस्ट्रिक्टआव जोङो गेलेनायनि खाबुखौ जों मोननो थांगासिनो दं आरो जों सानो दुलाराय बर' फरायसा आफादनि बड'फा एफसिआ आसामाव चेम्पियन जागोन आरो चेम्पियन जानायनि जोङो नेसनेल लेभेलाव जों गेलेनो खाबुखौ मोनगोन आं सानो नेसनेल लेभेलाव जों चेम्पियन जागोन आरो बेबायदिनो जोङो उन्दै गथ'फोरखौ जों मोनसे प्लेटफर्म होनानै गेलेनायनि गेजेरजोंनो बिथांमोननि प्रफेसन हिसाबै लानायजों लोगोसे बर' हारिखौ माने जों सिनायथि होनायनि जि थांखिखौ जों लादों आं सानो जों आरोबाव मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों उदालगुरि जिल्लाया देग्लाय 16 बोसोर जाबाय 13 बोसोर बैसो सिंनि जि जोलुर बादायलायनाय एबार खनसेयाव उदालगुरि जिल्लानिफ्राय 7 जोंनि उन्दै गेलेग्राफ्रा नर्थ इस्ट एफसिनि आन्डार 15आव जोंनि आन्डार 30नि गेलेग्रिफ्रानो बिथांमोना
नर्थ इस्ट एफसिनि आन्डार 15 सायख'जादों आरोखि दा जोंनि थाखाय बे मोजां खबर होननानै जों बुंनांगोन आरोखि आं बेनो थेंक इउ